जागोन बहाबा थांगोनखौ बिराद मिथिदों बियो देलायनायफोरखौ ओंखायनो एंबो गैया उंबो गैया देखा देखा Ruang garis kecil lain kan? Bara tarfayana. Dirisana. Kemah ke zaterbai utrana? Biar tampakkan. Tadi melok berai. Hah? Bukan, aku tampakkan sile. Dah dile. Ada tampakkan. Hah. Ada pada korong. Ayo. Hah? Alai thangno kardsan gasina. Dia thanggan. Hei, 2000 2000 lain thanggasini nih. 2000. Hei. Kagus lah. Ribun hari layak tidak? Ribun layak hilang ini. Ini kagus terus sudah. Ribun dong nih, mama. Ini dong nih. Mana hagen dah? Deh. Fai. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय बिराद थान्दा गुसु दिनै बोथोरा ओमफ्राय 10,000 लाइन थांनो ओंखारदों आरोना जोंना बोथोरा बिराद थान्दा गोलैथारबाय आरो मैयाथ' बिदि नङामोन एसे स्रां-स्रांसोमोन ओमफ्राय मा खालामनो आरो फुङावनो थांनांगौ होनदों नालाय ओमफ्राय जोङो ओंखारखांजोब्बाय दायो टाइमा 8टा जाबाय दसेबानो जोंना गारिया खारसिगोन आरो नै ओंखारजोबना दंखायो रेडिनो खायसे बैयावहाय थफा दं बिदिनो ज' थांसिगोन आरो जोङो 10,000खौ लायनो थाखाय माबोरै जालांगोन मोनथिया दिनै 10,000 लायनो थांनायावहाय बेफोरखौनो एसे मेम'रि दोनथ'थ' ब्लग भिडिअ खालामलांसै आरो जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय 10,000 लायग्राफोरखौ एसे देखायना होनोसै बेयाव थानायखिनिखौ होनथा ओरैनोथ' बहुत बुरजाखा हनै बास गारि जिरि सना जाहा 10,000 लायनो थांसै न नै बास फैबाय 10,000 लायग्राफ्रा 10,000 लायग्राफ्रा गोजांनायनि हारा 10,000 लायग्राफोरखौ नायनि हारा नै 10,000 लायग्राफोरा मा खालामगोन नाय नोंसोरलाय 10,000खौलाय मा खालामगोन अमा लागोन आयो दे मासेयावनो 4,000 8,000 थांखाबाय होनलाय 3,000 आदार बायनोसै आरोना नै बिथिबो 10,000 लायग्राफोरा खायसे दङ नै 10,000 लायग्राया लिडारा बेनो मा खालामगोन नोंलाय 10,000खौलाय अमा बायगोन अमा दे फैगोन बोसोराव जानांगौ ना थौ लायनोसै नै सारायघाट दालां मोनबाय सारायघाट दालां ग्रां सिरन्जित नै जा सारायघाट दालां मोनबाय न 10,000 लायनाय 10,000 लांनो फैनाया गुवाहाटी बायदि जाम जादों लामायावहाय गारिखौनो सोरखिग'नो हाला ओरैबायदि गारि इथिबो गारि उनावबो गारियानो गारि आयो 10,000 लांनो फैग्राफोरा जारलासो जानोसै नामाथाय आयो जाबखो गारि गुवाहाटी बास होननायसो थांगासिनो 10,000नि खाथियावहाय थांगासिनो सहैथ'वाखै 10,000नि खाथियाव जोङो नै सहैथारसिगोन थांगासिनो सान्दुङा ओरैबायदि गोसा जाना होबाय मोजां सोनानै गाननानै फैदोंमोन जों नै गांसे फुनानै दोनथ'नांबाय आरो गुस्लायजोब्बाय दायो रंग'जोब्बाय 10,000नि खाथियाव थांनो मोननायखायनो
नै 10,000नि गेट हाबबाय जों दायो 10,000नि गेट हाबबाय iya 10,000 लाख 10,000 लाख मोनबाय hai लादो hai 10,000 लांफैदो नामा नोंसोरबो गासिबो फैदो थांसै गरम सिङाव हाबगारना नायनोसै हाबगारना नायना फैनोसै हानाय नङा इयाव ओरैनो हाबगारना नायना फैनोसै दे आयो हाबाब 10,000 लांफैनाया नै जोङो स्टेजआवनो हाबनो हाला ओरैबायदि रायजो आयु बेयाव गथ' लानानै बोरै हाबहैनो जों हाबहैनो हालाहाय बाहेरावनो दङ नै जोङो स्टेजआनो स्टेजआ बाहेरावबो रायजो सिङावबो रायजो नै जिरिसना नै 10,000 लांग्राफ्रा स्टेजआवनो हाबनो हालानो नोंसोर मोननाय नंला बायराव थाबाय थानाया जुलि एब्रे हाबै था sir. Oi, dukani. Mama pandele. Bobina. Papa daudai. Puri bedong mato. Dos hazar मा खालामगोन नोंथाङा मा खालामबावथाय दख'ना बायलाबायनोसै लागाव माथो लन सोबालाय लन बाथो लन हरनांसिगोन मा सम फैनो दासो दे बोरो आब' दं नालाय बोरो ला लांफैनाया स्टेजआवनो हाबनो हायासै ओरैबायदि मानसि ओमफ्राय इदि गथ' उन्दै गोनांफोरखौलाय फायनाङा होननानै बुंखानायनो अब्लाबो फायदो नालाय सोरबा ओमफ्राय आरो सोरबा बुंना थांथारनांगौनो माथारनांगौनो होननानै ओमफ्राय जोंबो फायनोसै होननानै फैबाय आरो बेरायथ'नो बांद्राय गोजानबो नङा नालाय मानसिफ्रा दा जोंनि बिनिखायनो बेरायथ'थ' फैबाय जोङो ओमफ्राय दा स्टेजआवनो हाबहैनो हायासै आरोना ओमफ्रायथ' जों बाहेरनो नायनानै थांफिननोसै ओमफ्रायो न'खरनिनो दुकान होदों नालाय बेयावहाय फिथा दुकान पुरि दाउदै साहा ओमफ्राय जोङो बेयावहाय फिथा जानानै थांसिगोन आरो दायो दसे थानानै थांसिगोन लामा मोसालांसै मोसागोन बायदि गाननानै फैखादों नालाय न' जिरसोना जा लामा रिल्स लालांसै ना बिदि गेलेनोनो लुबैबाय थादोयो लादोंमोन नांगौआनो ओइ बाय एसे रायलायहरफ्रा दा नोंसा न'आव रिल्स लालांसै आङो गोबावदो दिनैसो फैदो आं जाहरनो हाबलांनानै दखान होनायखौनो जिखुनु जालांसै थाइसे दे नै फिथाया मोनबाय सिबिंनि फिथाया जाना नायनोसै ओमफ्राय फिथा बानायग्राया आं भिडिअआव लानानै देखायो नालाय एसे बिराद साइजनि बानायनानै जाहोनसै होननानै बानायदोंमोननो नै ओमफ्राय एसे गावख्लाब जाबाय जानोसै गोथाव जोङो थांजेननायनिफ्रायनो जोंनि ग्रुपनि मानसिफोरखौ एक्सट्रा थांनायखायनो खनसेबो लोगो मोनाखै आरो बिनिखायनो जोङो गथ'फोरखौ दोनथ'नानै सिङावहाय एसे हाबहैना नायदों लोगो हमनो होननानै ओमफ्राय एसेबां भिर नायलाय आयु
जि मानसिफोराथ' फिट जालागासिनो आरो गरमजोंनो माजोंनो हाइ प्रेसार गोनांफोरा हाया नालाय आरो इदिनो दुरबलफोराबो हाया ओमफ्राय आरो सासे प्रेगनेन्ट मानसि बेवहाय गथ' जोनोम जागुलायदों होननाय खोनादों आरो नुनायालाय नुद्रायासै जोङो ओमफ्राय लास्टआव खोनाबाय बिमाबो फिसाबो गैला इदिनायसो खोनाहैबाय आरो आयु 10,000नि थाखायनो जिउ खहा अन्थाव बाथावनो हेलो जेरै सना 10,000 लांनो फैनाया मा बाजार थिलियावसो फैखो नोंसोरलाय हेलो बाजाराव फैबाय बाजार थिलि साफा सिमना दोनथारदों न बाजार थिलिखौ हेलो लंपेन्टआ दावखोबाय जेरै सना नै जोंना 10,000 लांफैनाया 10,000खौनो मोनाखैमोन ओमफ्राय जों थानो हाला आरोना थांग्रोनोसै दा ग्रुपनि मानसिफोरा लांसिगोन जोंनि 10,000खौ नै आबैयाबो एकदम 10,000 लांफैनाया खर' गिदिंगुलायबाय प्रेसार जागुलायबाय ओंखायनो जोङो आबैखौ लानानै थांफानोसै आरो जारलासो न' आबै फैसा लांफैनायाबो गारि फैदो दै खिथुनथि टमटम अट' पा गारिया गारि फैदो दै जिरसनिया 10,000खौ लाना फैबाय हेला जै 10,000 मोननायनि जै 10,000 मोननायनि दे जै होन जिरसना जै होन फैदो 10,000 मोननायनि फैदो हेलो नायनि हेलो बहा लादो 10,000 बहा लादो हा माथो सिगां बिदाबो आं जाबायसो थाबायबानो जायो नै जोंना ग्रुपनि फैसा लायनो थांनाया प्रेसार जागुनानै फायग्रोनांबाय जों गारि लाना थांखादोंमोन ना ओमफ्राय जोंजों फायग्रोबाय आरो ओमफ्राय गारि गाखोनायावनो बिराद खस्थ' मोनबोबाय थादों मानसिया बिराद गरम मोनदों आरो बेखायनो एसे डक्टरनो देखायनो नागिरदों प्रेसार चेक खालामनो नागिरदों जेरैखाना nomor kan गिदिंबाय थादोबो ঠিক আছে মাথা ঘুরাইছে বলে কিমান 125 80 নর্মাল এই গ্যাসৰ আৰু এই মাথা ঘুৰোৱাৰ হেৰি দিয়ক Abo, aw hoन dे आयो होले नायनि आव होन चुम्मा खालामलाय चुम्मा दे बोसोरसे मास मोननै जाबाय ए हल्ला नायनि दादा देनां कलेजाव लोगो मोनलायगोन ना नोंसोरो